खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 9 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 22 कार्तिक दान 1432 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गोहो आरो दावगानायजों बुंफबनाय जागोन। नोंथाङा खामानियाव गोदान जाफुंसारनाय मोनगोन आरो सासे गोनां सुबुंजों लोगो हमज्लायनाया मुलाम्फा जागोन। आद्रा थानाय रांखौ मोननो हागौ। नखराव गोजोननाया बांगोन। सावस्रिया गोख्रों जागोन। दावबायनायनि खाबुफोरा मोजां आरो माखासे मोजां खौरांफोरा नोंथांखौ गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। वृषभ राशि। दिनै नोंथांनि धैर्य आरो गियानखौ बान्था होनाय जागोन। फालांगियाव गोदान खाबु मोनगोन। नोंथाङा न'आव सासे गोनां सुबुंनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव रमान्सआ बांगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। माबा मोनसे गोथार हाबायाव बाहागो लानायनि जाथावना थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि। दिनै नों खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नोंथाङा नोंथांनि केरियाराव मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्राय गोनांथार मदद मोनगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन। नोंथाङा मोनसे बेबादि दावबायनायनि बिथांखि लानो हागौ जाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। कर्क राशि। दिनै नोंनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि थाखाय जोबोद मोजां मिजिं दं। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव फोथायनाया बांगोन। माबा मोनसे गोजाम आद्रा थायै हाबानि मोनसे राहा दिनै मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना नोंथांनि लुबैनायफोरखौ जाफुंहोनाय सान। नोंथाङा नोंथांनि खामानियाव गिदिर जाफुंसारनाय मोनगोन। रांखान्थियारि दावगानायनि खाबुफोरा बांगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा मोनसे गोदान खामानि जागायनो हागौ। समाजाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रियाव दावगानाय आरो सिनायथि मोनगोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांनो हागौ। नोंथाङा मोनसे मोजां राङारि थांखि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। दिनैनि साना मोजां जागोन। खामानियाव नोंथांनि मान सन्माना बांगोन। फालांगिया मुलाम्फा लाबोगोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआ गोदान गोहो मोनगोन। सोरबा गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। आयआ बांगोन।
खामानियाव मासि जौगाहोनायनि खाबुफोर ओंखारगोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआ गोदै जागोन। नोंथाङा मोनसे गोनां थिरांथायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा मेरुन गाब। धनु राशि। दिनैनि दिना नोंथांनि थाखाय जोबोद मोजां जागोन। नोंथाङा गोदान खाबुफोर मोनगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानायनि जाथावना दं। नखरनि आबहावाया गोसो गुदुं थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। गोजान जायगायाव दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों सना गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि सानस्रि आरो खामानि मोन्नैयाबो गोहोम गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव मोजां खौरां मोननायनि जाथावना थायो। सावस्रिया मोजाङै थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि एबा खामानि जागायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि सानस्रि आरो खामानि मोन्नैयाबो गोहोम गोनां जागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन। नखराव मोजां खौरां मोननायनि जाथावना थायो। सावस्रिया मोजाङै थागोन। समाजारि मान सन्माना बांगोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि एबा खामानि जागायनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि सोरजिथाया बांगोन। साख्रि आरो फालांगि मोन्नैयावबो मुलाम्फा मोनगोन। रांखान्थियारि हालोदा मोजां थागोन। नखराव गोजोननाया बांगोन। सावस्रिया मोजांसिन जागोन। सासे गोदान सुबुंजों लोगो हमज्लायनाया नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै फैगोन। नोंथाङा मोनसे गोनांथार बिथांखि जागायनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें फान्थाव गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।